खाथुमनानै दोनोबा साबसिन बेखौलाय मानो मावबाव दुरुं लायलाय मालाय एरनायसो नङा दुरुं खाथा सरनानै लांजागोन जमा जमाल' दोन दुरुं लायलाय मालायबा रायजोनि सिबिं हादै साहा फुदुंगासिनो आया हा थुखरायना हादोब्रा हा थुखरायना हा बुरजा बुरजा दोनदो दे आं खनसे बै मानसि गुथि बारि ओरै आइजोफ्रा रायजोनि सिबिं हागासिनो दं ना आयं रायजोनि सिबिं हादों दा हगारना 15,000 मोनबानो जाबायना 15,000 मोनखागोन बेल' खरसाव बेसेबां थांखो सिबिं जायो 15,000 लाबाय आङो सिबिं जानायबाथ' जागौमोन ओरैनो अनुमान खयमन मोनगोन बेयाव नोंदां 10 मन 4 मन थांबानो जाबायना 4 मनल' सिबिङानो गैयाना हनै बादि नालायदों नै खय मन ओंखारो सोरबा 4 मन सोरबा 10 मन लाजोबो 10 मन माबा जागोन बाहाय 6 मन 6 मन बर'दिननि सिगां ओंखारोमोन रा बबावबा नोंनिबालाय 3 मन आंना 5 मनलै आंना जाय मानसिफ्रा जाय बुङो बेनो जायो नोंनालाय आयंना नोंना खय मन बाहाय औ मा जानोब्रा बेलाय 5 मन 5 मन नो बेना बोरमा भाषा बोरमा बोरमा बास माबा बिदैया गैया माथो बिदै गैया होनखाबाय जों लागोनि सानमानि सिगिखायो बेयाव खानायग्ला ओंखारना दं बेवहाय सानावनो नैबाव सिगिना सानावनो दाख्लि ओंखारदों आइला गायला साहा लोंसै नै गेजेर नांबाय सिबिङा रायजोनि खामानि गैखायालै सिबिङानो जागौै जाखायाखै फांसे बिफाङाव फिथाइ थाइसे गाहामल' दं लस रायजोआ बिराद लस नङा होमबा गैखाया नै नायदो सिबिं हानाया नै बिजौ नांहैजानो नै खासि बिजौजों ए बरमासो अरहैदों आवलायग्रा नों बेरा दा सुगोन ना आया लुवार बारियावसो लाबोबाय नै साहा लाबोगौ जोंहा थाव
खावसेया फैगोमा लुइबाय दे फैद' सालायसै फै ओइ फैद' बै लांदायाव लोंसै ओइ थालांजोब्बाय नै फै फंबाय साहा लोंसै साहा लोंसै फैद' दे लुदो फंबाय लाल साहा मुरि हाया नै अयथासार गोरान बोरमानो जिरायनांगौसो हा गामसायावसो लानानै जानांगौ नै बिसि जादों बिसोर फाननाय बायदि हा लगायनोसैलै फानैबा नङाबा बासिजायो आग्लायनायखौ दा थावजों खाजि लगायनांगौ सामब्राम आंसो लानो नागिरदोंमोन देलाय गहो लाबोबावगौनो जिरायबा गुसुंलै ओंखारदोंब्रा नै जोंहा सिबिं हाखांनानै ओंखाम जानायाव मा ओंख्रि जाखो दे मा ओंख्रि दे खिथादो एवनाय औ ना बाथोन औ लाफा एवनाय बेदर एवनाय दालि आच्छा जहल नोंना आंना नै नाथुरजों थास'जों आरो अमा बेदर दङ नै ना खर' दङ आरो नै ना खि एवनाय दङ आरो लाफा ओंख्रि दंबावो इन्टारेस्ट जाखाबायना बरिया मा ओंख्रि दे खिथादो अनला दे खिथा अनला नाथुर अनला नाथुर ओमफ्राय फुख्रि आलु खांख्राइ बाथोन गोथावथ' ना बर'नि ओंख्रि गोथाव आयं दे ओंख्रिया खिथाद' मा ओंख्रि जाखो लाफा गोबाब सुलाबारि ओमफ्राय एन्जर बेदर लागाव बरिया बिसोर गासिबो ओंखाम होफैग्राजोब मा ओंख्रि जाखो आब' सबाय जहल बानलु बाथोन बेदर गैया ओइ ओंखाम जागासिनो रायजोफ्रा सिबिं रोगाखां आलु जहल दे खिथादो माथो अनेक दंथारो नोंना मा ओंख्रि जाखो ना सिंगि सबाय नोंना आलु बयलार बोराय दे खिथादो हा अनला बासिखार बिबार दाउ लागाव बेनाबा मा ओंख्रि नोंना आलु रुखसान्दा ना आयं दालि जहल गाहरि मांख अमा एवनाय दालि जहल लाइ भाजा ना नोंना आलु ना आदै दे खिथाद' आंना लाफाजों एन्जरजों नाफाम बाथोन ओमफ्राय दावदै भाजाबो दं दावदै भाजाबो दङ आं खिथादेरला बेथ' थाखायो नालाय औ दे आमाय ए र' खान्थाल बेगरलै खान्थाल बेगर हाब दाबायदियाव खान्थाल बेगर मोनबावो फोराननानै दोननाय आसार अमा एवनाय दे आयं खिथा बावलांदो आलु बाथोन दावदै बेदर बेदर माबाजों थास' बेदरजों खालि बेदर ना नैबे बानलु थफा थरसे दंबायसो मा बेदर मा बेदर बयलारसो अमा गैया ए आयै
आदा खिथादो एसे हेल' गाइस मा ओंख्रि दे दानि आं खुलि नै दासो खुलिजेनदों पापर पापरखौ एसे जासै नामा फाग्ला माबा लुवा दांनानै गारफोरनि पापर बेदर रायजोनि राननाय बे अमाया दाउदै पापर मासो खेबलाबायदों आलु नोंनासो जागासिनो बोराय मा ओंख्रि अनला आयं मा ओंख्रि जाखो मा ओंख्रि जाखो ना फुदुंनाय ना बिदै बेदर गैया बेदर गैया नै रायजोफ्रा ओंखाम जागासिनो बेसमेन लाबाखैना जाहैबायना खथि जाखावगासिनो नै ओंखाम अराय लांफै दा सिबिं रोगाग्राफ्रा ओंखामखौ जाखांनानै नै ओंखाम होफैग्राफ्रा थांसिगोन आरो थांसिगोन बांगिलुआ बिबार नाव नांगोनलै बाथौखौ पालखौसो होनदों बुरायसो जाया हायो अन्थाया ओरै आरो हायोबा हायै जाबाय दासमोन दा जोंहा सिबिं हाखांनानै सिबिं रोगाखांनानै दा ना बोखांसिगोन फुख्रियाव नायथा मा ना गाखोयो दे लागाव बेयाव स्टल दङ स्टलबो कमन बियो बे कमन ना बोरे फिसाथारलै बरिया र' Salo. Ini mana sih gula langsung gula. Gula katap dong gula. Gula ini. Oh dia orang dia uno. Dia orang dia. Gula katap gula. Nah di dan buku baik belum pai. Nah, gula ini. Dia uno. Dia uno. Dia uno. Ada kan mana muncul dia? Muncul baik. Kita muncul baik ada. Dia uno. Dia dun baik. Ini. Tiga ini fun tu. Mana yang guna apa ya masih? Dia aku tu kau. Kau masuk lain tu deh. Aku panjang tu nak. Baby kumul kulai mana tu? Deh biar. Guli sih mana? Ini jadi nak, mana jadi? Ini masih apa tu? Ini jadi. Ini mana? Jadi. Bisa lah nengah tanya. Macam siapa kali gelai? Ini sarung tu kenapa? Kenapa? Habis mana apa? Amna kali. Itu profesional mal kukur lagi muda. Kali nula. Mari.